फै ओमफ्राय मानसियालाय मा जादों? बिराद गिदिर बाथ्रा जाबाय नङाना दुमफाव? माने आङो जाथिनि थाखायसो हायना मुलिखौ लाबोदोंमोन। हायना मुलिया नेवलानावसो नांबाय। मानो होननानै बुङोब्ला आङो जाथिनिफ्राय खानाय लानानै आङो सासे अजानो हैदोंमोन। अजाया ओमफ्राय आंनो हायना मुलि बानायनानै हरदोंमोन। दा बे हायना मुलिखौनो नेवलायासो मोनामसुबाय आरो नेवलानावसो नांबाय हायना मुलिया। आं बेखौनो सानगासिनो जाथिनो बानायनाय मुलिया बोरै नेवलानाव नांखो होननानै। ओमफ्राय नों मानो हायना मुलि बाहायदों जेनेबा? बेफोरथ' मोजां नङाना, बोरैबा उल्थासो जालाबायो। मालाय बयनाबो हायना मुलिया नाङोनो, आंनालाय मानो उल्थाल' जायो? गासैबो खामानियानो उल्थाल' जाजोबो मिथिगौना नोङो? आं मा पाप खामानि मावनायनि थाखाय आं हौवाखौनो मोनला? जायखौ नांगौ जायो बियो आंखौ गोसो थोआ, नाङिफोरासो होंगो दोंगो। ओइ दावदै दागाब मोनगोन। हौवाखौ बेफोरबायदि आथुर बिथुर नागिरब्रबबा मोना। आं बिदि आथुर बिथुर नागिराबा मोनला। मालाय मोजां सेंग्राफोरखौ थङालि सिख्लाफोरासो लाजोब्बाय। आं एथ' मोजां सिख्लायानो हौवा मोजां मोनला। आंलाय मा गाज्रि? आं खामानिल'सो मावनो रोङामोन दा। आं बादुलिल'सो। बादुलिबानो आखला गाज्रि बे नङाना। आंनि महराबो मोजां, आंनि आखलाबो मोजां, नाथाय आं बादुलिल'सोमोन। होमबालाय आंखौ मानो हौवाफोरा गोसो थोआ? मानो नाङिफोरासो गोसो थोयो? जायखौ आं गोसो थोयो बिसोरो आंखौ गोसो थोआ। जाय आंखौ गोसो थोयो बिसोरखौलाय सोर फाग्लिया गोसो थोनो? आं जेसेबांनो मोजां हौवा लुगैया मानो बांसिनसो गाज्रि जागासिनो। दुमफाव, आंनो इमारजेन्सि हौवा नांगौ जादों। आं जुदि हौवा मोजां मोनो आं गाबोननो हाबा जागोन। ओइ, बहाय बेफोरबायदि इमारजेन्सि हौवा मोननांगौ जाखो फाग्लिलाय? आरो मानैसो इमारजेन्सि हाबा जानो लुगैदों नोंलाय? नङाबासो नेवलायासो आंखौ गोसो थोबाय आरो आदाया आंखौ नेवलानोसो होनो नागिरो। आरो आदाया मा बुङो मिथिगौना? जों सानैनि जरायालायनो जोबोद नायनो मोजां। आरो लाब्रानि कमेन्ट सेक्सनावबो जों सानैखौल' समायनाय होनहरबाय थायो मानसिफोरा। बेनिखायनो दुखु जादों आं दुमफाव। अन्नानै आंनो हौवा मोजां नागिरनानै होदो प्लिज। इमारजेन्सि हौवा नांगौ जादों आंनो। हेइ जाम्बि, बिदि नङा। मा सानलाबाय नोंलाय गोदाव सोरावलाय? हाबा जाखांनाय मानसिफोरा मा होनो मिथिगौना मिथिया? हाबा जाबाबो लाब गैयासो होननानै बुङो दानिफोरा। बेनिखायनो 10 बार 100 बारसो साननानै जाय हौवाजों हाबा जागोन बिनि सोमोन्दै मिथिनानैसो हाबा जानांगौ। नङाबा हाबानि 20 बोसोरावबो मानसिफोरा आलाय सिलायसो जायो मिथिबाय? बेनिखायनो आथुर बिथुर हौवा नागिरबा मालाय बहा मोननांगौ जाखो? नेवलायादि आंखौ हाबा लानो नागिरो आरो आं बे नेवलाजों हाबाखौनो जानो नागिरो। मानो होनोब्ला नेवलाजों हाबा जायोब्ला आंना गथ'आनो गोसोम गोफा, थिंख्लि उदै आरो बोरैबा नाफ्ले नुफ्लेसो उजिगोन। नों बांद्राय सानब्रेबाय। नोंनो नेवलाखौ नाङाबालाय नाङा आरोहाय। नोङो आदा अमा राजाखौ मा बुजिनो? फारसेथिं बे नेवला फाग्लाया आंखौसो गोसो थोबाय, हायना मुलिया बेनावसो नांबाय। मानो आंनि खामानिफोरा गासैबो उल्थाल' जायो? मा पाप मावनायनि? आंथ' जेबो पापखौनो मावाखैमोन दुमफाव। मानो आंखौ एसेबां साजा होखो गोजौनि मानसिया? ओइ, जि जायो मोजाङानो जायोनो, बेनिखायनो धैर्य हम मिथिबाय? दावदै, हनै थिंख्लि उदैया फैलायबाय दुमफाव। आंखौ बेवहाय माने नागिरफैबाय हनै? मानो नागिरफैया जानांगौ जाखो? नों मानसिया थैनो ओंखारबाय थायोना, थैनो थांदों खोमा सानदों आरोलै आं। हेइ, मानो थैलाबायनांगौ जाखोसै? नों मिन्थियालै, बे मानसिया थैनो ओंखारबाय थायो। अखाफोर दानसोरांबाथाय थैनो नागिरो बियो। हेइ, मानो थैलाबायनांगौ जाखो? आं थैगोनानो दुमफाव। बिनि आखल आखुखौ नुबानो आं मुगैनोबो ओंखारो। आरो मैला मैथा माबायदि गोसो थोखो बियो आंखौ दसेनो? दा बायदियाव आङो नोंजों हाबा जानांगौबा आं थैगोन नेवला, थैगोन। आं नोंखौ थैनो होआना जाम्बि सना। नुबाय आंखौ सना बुंलायदों। ओइ नेवला, बियो नोंखौ गोसोखौनो थोआनो, नों मानो अख्रा खालामगासिनो? आं अख्रा खालामाखैलै, आं बेखौ माबोरै गोसो थोखो आं गावनो ताल गैया। आं बेखौ मोजांखौनो मोनामोन, माबोरै मोजां मोनखोथाय दिनै? नों आंखौ गोसोखौनो थोनो नाङा मिथिबाय नेवला? मानो गोसो थोआ? आं गोसो थोबायबा मा खालामनांगौ जाखो? दादि आं जेबो खालामनो हालाना। नेवला, दा दावदैया एसे दुखु जानानै दङ, नों जेबो दा बुंथ'सै। बेनि दुखु जानायखौ नुनानै आंबो गाबनो ओंखारदों। ओइ दावदै, थौदो न'आव थांनोसै। नोंनि आं मा दाहार जाखादोंहाय? दानो नोंखौ आं उदैयाव गाग्लि बुगोन। गावनि मानसिखौ गाग्लिनानै बुबाबो जेबो नङा। नुबाय आब' दुमफाव, नुबाय? मा एसे मैला मैथा बाथ्रा बुङो बियो? मानो मैला बुंनांगौ जाखोब्रा आंलाय? आइ लाभ इउ दावदै। फै, आं नोंखौ न'आव लांनोसै। ओइ नेवला, अख्रा खालामबाय थानाङा मिथिबायना नोङो? नुबाय? आं थैनोसै। हेइ, थैया जाम्बिलाय। आंनि खानायावलाय मानो हमदों नों? नोंलाय मानो थैनो ओंखारदों? ओइ नेवला, खानाया हगार। आं हगारालै। आंनि खानाया
हगारा जेब्लासिम नों न'आव थाङा। ओइ नेवला, थैया बियो हगारखानाया। नों थैनो होआ हगार। आरो दाउदै, मानो थैलाबायनांगौ जागोन थैया? बे नों थैखांनायनि उनावबा मानसि जोनोम मोनफिनगोन ना मोनफिना सोर मिथिगौ? बेनिखायनो बे मोजां सनानि बायदि जिउखौ जों फोजोबना लानो नाङा। जोंनि बायदि जिउ मोजां मोननोनो हस्पिटालाव बेसेबां मानसिफ्रा थै-थां जुजिदों, बेसेबां मानसिफ्रा खस्थ' जानांदों हस्पिटालाव। मिथिगौ नों दाउदै? बेनिखायनो गावनि सना बायदि जिउखौ फोजोबनो नागिरनाङा। हामा दाउदै बिनानाव, थैया। आंनि नेवलाखौ गोसो थोआ। बे नेवला साइज गैया मानो हाबा खालामनो ओंखारो? दाउदै, नोङो जेसेबांनो गाबनानै खिन्थिगोन, जेसेबांनो नाङा होनगोन, नेवलाया नोंखौ गोसो थोगोन। बेनिखायनो नोङो जेबो बुंथ'नाङा। नों जायखौ मोनो बेखौनो हास्थायबाय था, नों मोनगोन। नोंमारगौ? औ। होमबा आंनि थैनाया केन्सेल। आरो नों नेवला, आंनि खिथु फैनाङा मिथिबाय नोङो? नोंनि उन थाङाबा सोरनि उन थांनो? ओइ नेवला, मानसिजों बिदि आथा-सिथा जानाङा। आं आथा-सिथा जायाखैलै। दिनैनिफ्रायसो बे सिख्लाखौ मानोबा गोसो थोफ्लांदोंलै आं बेखौ माबोरै गोसो थोखो गावनो मिथिया। जाबायदि जाबाय, न'आव थांदो। नाथाय दाउदैजों आथा-सिथा खालामबाय थानाङा। नङाबा दाउदैया नोंखौ सैसिननायसो नङा मिथिबाय? जागोन दे। मा होनबावगोनहाय बे दाउदैखौबो? जाद जाबाय थायो। मिनिनोबो ओंखारलायलाङो मा? ओमफ्राय मिनिनोबो मोनाना मालायनि दुखुखौ। ओमफ्राय मिनिनोबो ओंखारलायलाङोना। माथो खालामनो दे मिनिनो ओंखारोबालाय? ना लोगोफोर, ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट फराया होननानै बुङोना? फरायो बयनिखौबो कमेन्ट फरायो। आरो दासान्दि नोंथांमोननि कमेन्ट हरनाया ओरैबायदि इन्टारेस्ट जादों। आरो सोरनिबा कमेन्टखौ आंबो जोबोद मिनियो। जा लिरनानै हरखायो नोंसोरो। दे होमबा भिडिअखौ इन्जय खालामबाय था। दाउसो देलाय, मा जादों? माथो बोरैबा नुदों मानसिखौ? आयौ बाला, नैबे दाउसो देलायालाय मा जाथावगौ दे? जेबो जायाखै। होमबालाय आंनि बिखुनजोजोंलाय मा रायलायनो फैदों नोंलाय? माबाफोर सिरियास खोथा गैयाबा? एमएलए नालाय नोंसानि बिखुनजोखौ नागिरफैबाय। माबाफोर साख्रि होगोन खोमा होननानै आथिं हमनो नागिरदों आरो। है, नोंखि आथिं हमग्रा। नोंहानि निउस चेनेलालाय माथो जाखो? माथो बेफोरखौ। आं बोरैबा जानानै दं दा साननैसो। एसे टेनसनाव दङ आरो। मा टेनसन? दङहाय टेनसन आंनावबो। दै गोदौनाय बायदि ग्लाब गोदौगासिनो आंनि गोसो गोरबोआव। माथो जादोंहाय? दा साननैसो निउस मोजां मोनाखै? नैबे दाउसो देलायनायाव निउस जोबा मिथिबाय? डेन्जार बोरैबा रोखोमनिबो निउस दं। खोथाया जाहैबाय आंनाव निउस चेनेलानो गैया जाबायना। मा जाखोसै? नोंनि बियानि जानो गोनाङा क्लिअपेट्राया आंनिफ्राय बायबाय। माने जोंनि मालिकनिफ्राय आरो। ए, बेहासो निउस चेनेल बायलायबाय? आंलाय माथो मिथिथाराहाय। गावनि बियानिखौनो मिथिया आरो नोङो? बिसोर जानो गोनां बिजामादैनि बिमा दा। आं बांद्राय मोजांखौनो रायलाया बिजों। आंनि बिखुनजोआसो रायलायो मालाय। बेनिखायनोथ' एसे रायलायनो फैदों आरो माबाफोर उफाय दङ नामा होननानै। ए, नंगौ नामा? नोंखौ आबैया लिंहरदों। आच्छा, नोंसा आबैया दुगैखांबाय? ओहो, दुगैखाङाखै। आयौ बाला, होमबालाय आंखौलाय मानो लिंहरदों नोंसा आबैयालाय? बिखुंनि मैला हुना होनो होननानै लिंहरदों। ओइ, बानलु बेदां, आंखौ बिदि बुंनो? होमबालाय मानोथो दुगैखांबाय ना होननानै सोंनांगौ? दुगैखांनायखायनोथ' लिंहरदों आरो आबैया। खोना, नोंनि खुगाखौ एबारबा हले उल्थाल' बुंनाय खोनाना। नोंनि खुगाखौ खेबसेजोबगोन आं। जेबो नङा, बानलु बेदांजों आंजों बिलोगो खाबाय जोङो। बेनिखायनो जों सानैया लोगो नालाय जेबो होनलायो। अके, होमबालाय आङो नोंनि बिखुनजोजों रायलायहैनोसै। ओमफ्राय नों बानलु बेदां, नोंहा एसेबो मेनार गैला नामा? मानसिजों मोजां रायलायनो सोलोंबा सोलों मिथिबाय? आं दिनैल' बुंगोन, बिनिफ्राय आरोबाव उल्था खोनाबावलाय नोंनि खुगाखौ खेबसेजोबगोन आं। होमबालाय मानोथो डाबल सोंबाय थायो आंनावलाय? खोनायाबा बेलेग खोथा। मा मोनसे सोंथिखौनो मोननै मोनथाम खालामनानै सोंनाय बेलाय? आं बिदि मानसिखौ बायो। मा एसे बदमा जाथारखो बे मानसिया? गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांसिनदों बियो। अहंकारि जालांथारदों बिबैजों थायै। मालाबा गोगोमैनो आङो ओंखाम एरग्राजोंनो दांगोन आं बेखौ। सेंग्रा जाखो मा जाखोहाय? दासिम आंनि नोजोराव उन्दैसो बियो। अबेनि इसेबां खोथा रायलायनो रोङि जाथारदों। खुलुमबाय मेडाम। मानो फैदों? मानो होननानै बुङोब्ला नों जेबो बुंनाङा। आं मिथिगौ नों मानो फैदों। नोंनि निउस चेनेलखौ नङा होमबा? बिदिबा नों मिथिबाय? मानो मिथिया जानो? क्लिअपेट्राया खोन्थादों नङा होमबा? औ, नोंबोथ' आंखौ ब्लेकमेल खालामनो नागिरदोंमोन नङा होमबा? नों मा सानो आंखौ ब्लेकमेल खालामनो हागोन? जों बायदि मानसिखौ? माने? नों नोंनि मबाइलखौ नाया मानो? नोंनि लेपटपखौ नाहैया मानो? जोंनि अमा राजानि मोनसेबो फट' गैला नोंनाव। माबोरै गैया बे? दानि मडार्न जुगाव फैसा होबानो गासैखौबो मावनो हायो। नोंनि मबाइलाव मोनसेबो डाटा गैला। थांनानै नाहैबानो जाबाय। मा? आयौ बाला, मोनसेबो फट' गैला, WhatsApp मेसेजेसबो गैला। मारै खालामखो नोङो?
बेनिखायनो बुंदों गाहायाव थानानै गोजौनि हाथरखिखौ थुख्लायनो दा नागिर। दा नुबायना जोंफोरबायदि मानसिखौ खिथेर लानो नागिरनाया मा जाखो? आयौ बाला दाथायानो मोनसेबो गैला। अब्लाथ' लेपटपाबो गैला बियो। दा बे जोंनि निउस चेनेलनि अनारानो खालामनानै होदों बे। दाथ' मा खालामबावनांगौ दे आङो? आंनि आखायाव जेबो राहायानो गैला माथो। नोंथ' आंनिफ्राय फैसा लांदोंमोन 1 लाख नङा होमबा? थाबैनो बै फैसाखौ होफैनांगौ, नङाबा खोथाया गाज्रि जागोन। आरो बेनिफ्राय ओंखारलां। आनो आयौ बाला फैसाखौलाय मानो नांफिनगौ दे? नोंनावथ' फैसा दंखायो। आं बे न'आव जेबो दावराव दावसि खालामनो गोसो गैया आरो आं नोंजों मोजाङैनो मिनिस्लुनानै रायलायगासिनो। मोजाङैनो बुंदों आंनो फैसाया लाबोफिन। आं नोंनि बिहामजोनो खोन्थाबालाय? जेबो प्रुफ गैयालासिनो आंनि बिहामजोनोलाय मा खोन्थानो नोंलाय? जागोन दे, आं फैसाखौ होफिनगोन। नंखाय मामुलि मानसियानो आं बायदिखौ ब्लेकमेल खालामनो नागिरग्रा। स्मार्ट मोनबालाय गावनि लेपटप मबाइलफोरखौ ओरैनो दोननानै लायामोन बियो अफिसाव। गावनि गासिबो बुस्थुखौनो मोजाङै प्राइभेसि दोननो रोङासै। एन्टनिय' थेंक इउ स' माच दिनैनि दिनखौ समायना खालामना होनायनि थाखाय। जेबो नङा जोंलारि, नोंनि खुसिनि थाखाय आं गासैखौबो खालामनो हागौ। खालि नोंल' आंनि सिगाङाव बुं, आं बुहुमनि गासैबो खुसिखौ नोंनो लाबोनो नाजागोन। एन्टनिय' आंनि थाखाय एसेबांबो खालामनो नाङा। मानि थाखाय? मानो होनोब्ला आं एसेबांखिनि डिजार्भ खालामा एन्टनिय'। मानि थाखाय? नों मिथिगौ एन्टनिय', नोंखौबो सोरबा मोजां मोनो होननानै। आरो नों फावगालिनि खोथाखौलाय मानो दिहुनलायखो? आं बेखौ मोजां मोना होननानै आं नोंखौ बेसेबां बुंबावनांगौ जाखो? आंनि गोसो गोरबोआव फावगालि मुंनि जायगा गैया, खालि नोंल'। आरो आं मोनसे खोथा खोन्थानो बावदों नोंनो। आं फावगालिनि सिगाङाव आंनि गोसोनि खोथाखौ फोरमायबाय। मानो होनोब्ला जेसेबांनो गोबाव खालामगोन एसेबांनो फावगालिया दुखु मोनगोन। बेनिखायनो आं आंनि गोसोनि खोथाखौ फोरमायना लाबाय। नों मानो बिदि खालामखो दे एन्टनिय'? नों मिथिगौ ना फावगालिया नोंखौ बेसेबां मोजां मोनो? आरो नों बेखौलाय मानो मिन्थिया आं जे नोंखौ बेसेबां गोसो थोयो? अब्लाबो फावगालिया जोबोद गोसो थोयो नोंखौ आरो आंखौबो गोबां हेफाजाब होबाय। आच्छा, मोनथिबाय दे, फावगालिया नोंखौ जोबोद हेफाजाब होबाय। दाबायदियाव फावगालिया जुदि जोंनि खोथाखौ मिथियो अब्ला जोबोद दुखु मोनगोन। नों खोन्थायाखै ना आंनि सोमोन्दै? आं खोन्थानो सानदोंमोन, नाथाय खोन्थाथ'आसै आं। नों मानो बिदि खालामखो दे? आरो आं सानो मिथिगौ ना एन्टनिय', आंहा जेबो राहायानो गैला बायदि मोनबाय आं। बिथिंबो जानो हाला बिथिंबो जानो हाला मोनगासिनो, मिथिगौ ना? आं मिथिगौ नों मा सानदों। थाबैनो गासैबो मोजां जाजोबगोन। आरो आं नोंनो सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखादोंमोन ना आं गासैखौबो मोजां खालामगोन होननानै। खालि आंनि सायावल' फोथायनाय लाखि होनना। दिनै आं नोंनि जोनोम सानाव जों आं लुबैनाय बायदि आं बार्थडे पार्टि खालामनो मोनाखै। आं नेक्स्ट टाइम बेफोरबायदि खालामनो गोसो गैया। बुहुमनि नोजोराव बयनिबो सिगाङाव आं नोंखौ गावनि गार्लफ्रेन्ड बा गावनि पार्टनार होननानै सिनायथि होनो लुबैयो। मानो होनोब्ला आं नोंखौ सैथो गोसोयैसो मोजां मोनो। बेनो दान्दिसेनि थाखाय मोजां मोनफ्लायाखै। आं जोबोद गिनाय मोनो फैबाय थानाय समाबा मा जागोन होननानै। नों मिथिगौ ना एन्टनिय', फावगालिनि नखरनि मानसिफ्रा जोंहा बेसेबां हेफाजाब होयो आरो आङो बिसोरनि एगेन्सै थाङोब्ला बिसोर आंखौ मा सानगोन? बेनिखायनो नों एसे बुजिनो नाजाना। नों मा बुंनो सानदों? आंनि सोमोन्दै रावनोबो दा खोन्था। बिदिब्ला जों सानैनि सोमोन्दोखौ लाखुमानानै दोनबाय थानोसै। आं बेफोरबायदि मालाबाबो खालामा। आं मा खालामबावनो दे? अब्लाथ' फावगालिया खम दुखु मोनदों बियो। मा खालामबावनो? गेजेराव दायनिगिरि आंसो जाबाय। ना एन्टनिय'खौ आं लानो हायो ना आं बेखौ गारनोबो हायो। नों बांद्राय जेबो साननांला। ओरैबाबो नों जापानाव थांखासिगोन ना? जेसेबां दिन दङ बेवहाय एसेबां दिन मोनफ्रोमबो सम नोंजोंनो बाबेन होनो गोसो दं। ओमफ्राय आं रावखौ मिन्थिला। एन्टनिय', नोंनो बुंलाय आं मा खालामनो? फारसेथिं फावगालि आरो फारसेथिं नों। आंनि जायगायाव जानायमोनब्ला नों मा खालामगौमोन? आच्छा, नों फावगालिया नोंनो हेफाजाब होनायखाय नों बोरैबा मोनदों नङा होमबा? एसेबां हेफाजाब होदों फावगालिया नोंनो। हस्टेलनि बिलखौबो दाखालि फावगालियासो होदों नङा होमबा? नोंथ' आंनाव एसेबो जेबो हेफाजाब गैया। नोंथ' बिसोरनावसो हेफाजाब लायो। थेवबो आंनाव जेबो हेफाजाब गैया। नों आंखौ जेबोखौनो साना होमबा? नङा, आं नोंखौ दुखु होनो बादों। मानो होनोब्ला जेबो नङा। फावगालिमोननिफ्राय बेसेबां एमाउन्ट लादों नोङो? गासैखौबो होगोन आं दिनै। अननानै नों आंनिफ्रायल' गोजान दाजा। बुं, बेसेबां लादोंमोन नों? आंनो फैसा होनानै आंखौ लाजि दा फोनां। आं गावखौनो बांसिनसो लोरबां मोनगोन। जागोन दे, अब्लाबो आं नोंनि दुखुआव जेब्लाबो बाहागो लानो गोसो जायो। बुजिदों आं। माथो बांसिनसो खालामगासिनो आंना फिसाया। माथो बुंबावनो मेडाम, सोलोजों हायाबा बोलोजोंबो जायाबा गुबुन मोनसे आयदा लाबावनांसिगोन। मा आयदा? एन्टनिय'आथ' जेबो मानिखाला, बेखायनो सिख्लाखौनो लिंहरनानै मोजाङै रायलायदो। औ, नों थिगखौनो बुंदों। बे सिख्लाजों दिनैनो रायलायनांगौ। अके मेडाम। माथो आसोलफोरखौ जेबो खालामनो हामाराथ'। थाखा फैसा गोनांफोरा माथो आखाइ
फैसाखौ गासैयावनो बिराद माबा बानायनो हायोहाय बेनिखायनोथ' माहाजोन जानो नागिरदोंमोन आं बिराद गाबनो ओंखारदों नाथाय गाबानो आंबो माहाजोन जानांगौ आरो गोरिब गुन्द्रा उन्दै उन्दै गथ'फोरखौ हेफाजाब होनांगौ आंनि खामानिया जेसेबां गाज्रि जाया मानो आं दुखिया मानसिफोरखौ अनगोन आरो बिसोरो आंनि मबाइल मोनसेखौथ' मिन्थियाना मबाइल मोनसेयाव नारजि बुदां आरो आंनि खुदुमलायनाय फटक दङ मा सानदों नैबे दाउसे देलाया मबाइल गंनै गंथाम दङ होननानै बयनोबो खोन्थागोन आंनि हौवायानो मिन्थिया आंनि मबाइलखौ आंहासो मबाइल मोनसे दं होननानै बे फालानो गैबावा नैबे दाउसे देलायखौ मा साननानै बिसोरो मा साननानै लादों दिनै हरसे रिसार्च खालामगोन आंनि एसेबां गोरलै गाहायाव गोलैया माथो आं मिथिगौ माहाजोन जानांगौआबो एसेबां गोरलै नङा बेनिखायनो गोलैगोन हाखराव गोलैगोन आरो गाखोफिनगोन गोलैगोन सौथुगोन आरो उथिफिनगोन होमबाबो आं माहाजोन जानायखौ गारा माहाजोन जानानै माहाजोननि फिलिंसखौ लाथारगोन बेबो लाख थाखा 2 लाख 3 लाखफोरनिल' माहाजोन जाया करोड़पति जाखागोन आं करोड़पति हेलौ दाउदै आं नै न'आव थांगासिनो अके जागोन दे आल्ला दाउदै गलानि खामानिबो दंबावोसोमोन आंहा बे जाथिनाव हायना मुलि फोननो ओंखारनाया र' बाला जाथिखौ आङो अनखौनो खालामाखै बावनानैसो दं आंहा जाथिखौ हेलौ जाथि नोंजों आंहा मोनसे खोथा दङमोनहाय माने नोंहा नारजि बुदांनि हायोबा जोंहानाव फैलाय बाले फटक मोनसे दङ आंनाव नायनोबा थामै नोंखौ ओरैनो लिंहराखै आं अके जाथि आरो दाउदैनि खामानिखौ मावनानै होनायसै आं बिसोरनिफ्रायबो एसे हेफाजाब लायाबा आं जानाय नङा दुलाय आरो क्लिअपेट्राजों इसिबां गोरलै जुजिनो हानाय नङा क्लिअपेट्रायाबो डेन्जारसोखा जायनि थाखाय थफिरामाबो गंलायनांगौ जादों अब्लाबो थफिरामबो दङना आंहा बावनानैसो दं बाल्ला थाबैनो थफिरामजोंबो आंहा रायलायनांगोन नङाबा जानाय नङा ओइ बाथमिस दाउदै गला इसिबां फन खालामो आरो मानसिखौ मानो होननानै बुङोब्ला बाथ्रायानो इमारजेन्सिखा खिनो ओंखारनायनिफ्राय इमारजेन्सि मा दंबावो माबाहाय बे नेवलाया आंखौ गोसो थोबाय आङो हायना मुलिखौ जाथिनि थाखायसो लाबोनाया नेवलानावसो नांबाय आं खोथाखौनो बुजिनानै मोनासै बाथमिस इन्सट्राक्सनफोरखौनो मोजाङै खोनासङाखै खोमा अजा बोराया मा होनदों नों मा खोनादों बाथमिस नों मोजाङैनो खोनासङाखै दां बेनिखायनो नेवलानावसो नांबाय अन्नानै नोङो आंनि खालामनानै होदो ना आंथ' नोंनो फैसाबो होबाय बे फैसायानोथ' आंखौ मा मावहोगासिनो अके जेबो नङा जाथिया फैगासिनो नों न' सिङाव थाखुमाहैथ' आं सिगाङाव जाथिनो साहा फुदुंनानै होग्रोगोन बे साहायाव हायना मुलिखौ सारनानै होनोसै ओमफ्राय लोंबाथाय नायनोसै जाथिया नोंखौ गोसो थोयो ना थोया अके जागोन दे आं जलंगायाव लाबोखादों हायना मुलिखौ अके न' सिङाव थाहैथ' नोङो आल्ला मा जाबावगोन दाउसे देलाय मानो एसेबां हाखु दाखु लिंहरनायमोन आंखौ जेब्ला आं बुस्थु मोनसे देखायगोन ना होमबासो नोङो हाखु दाखुखौ बावगारगोन मिथिबाय आंनि मबाइलाव माबा मोनसे दङ बेनि सिगां आंनि साहा फुदुंनायखौ लोंग्रो नामा माने आं साहाबो गांदों आरो आं साहा लोङालै आं साहा लोंनानैसो फैखादों आं बुंखाबायना माबा मोनसे बुस्थु देखायगोन होननानै आच्छा दे है न' सिङाव गुमै दुर्गा फुजानि दख'ना दुर्गा फुजानि खानायबो जानो फैसा हरदो बाल दख'नाखौनो बेसेबां बायो बुरा नोंलाय आरो खानाय मोजांफोरखौलाय मानो बोबाय थानांगौ जाखो गुमै अनदो ना बाल नों अनाबा सोर अननांगौ जाखो आंखौ इसेबो नायफिनथाराहाय मा उनाव रायलायगोन आं दा थांनोसै खामानियाव ओइ गुमै मानो बिदि बाल ओइ गुमै मानो बुजिया जानांगौ जाखोब्रा ओरै नायहर मानो बुजिया जानांगौ जाखोब्रा बुजिग्रा मानसिबो दङ नोंसोरलाय मानो बुजिग्रा मानसिफोरखौ पात्ता लायाब्रा नों मा बुंदों आं बुजियाखै आरे आंबो नोंनि बिगुमै जायोना नोंनो मा नांगौ आं होगोनब्रा नंमारगौ बिदिब्ला आंनो गस्ला बायनो फैसा होगोन नों आरो दुर्गा फुजानि खानायबो जानो मानो होआ जानांगौ जाखोब्रा दाख्लै आं नोंखौ फेसबुकाव मेसेज हरदोंमोन मानो नायाखै नोंलाय मा मेसेज हरदोंमोन नोंबा बड'लेण्डनि हिर'आ बेनोब्रा आंनि नामा आं नोंखौ फेक एकाउन्टनिफ्राय मेसेज हरदोंमोनब्रा रियेल एकाउन्टनिफ्राय मेसेज हरजायाना नोंगौ नोंसोमोन होनबा आं नोंनो फैसा जासिखादोंमोन माथो 5000 फैसा होगोन आं खानायबो जानोबा होननानै नोंलाय मानो आंखौ अननो ओंखारसोदोंसै आंनि गुमैयानोबा आंखौ अना नोंसोरबायदि सिख्लाफोरखौ नुयोबा आं अनालासिनो थानो हायालै नोंसोरबायदि सिख्लाफोरखौ आं बिराद मोजां मोनो बिराद अननो ओंखारो नंगौ बिदिब्ला नों माला होगोन आंनो फैसाखौ दाहाय नों गुगल पे खालामनानै होगोनब्रा बेनि बदल नों आंजों बेरायनो थांनांगोन जागोन दे बाजार खालामनायाव आंजों थांफाबानो जाबाय आच्छा बार' थाइबानि लारु
ओमफ्राय बिब'नोल' खोन्थानानै दालालै नोंबो हाफांनो खोन्थायो नामा नोंबो रावनोबो दा खोन्था खोन्थालाबायो नामाब्रा नोंसोरबायदि सिख्लाफोरनि सिक्रेट लाखिखुमानायाव नैबे अमा राजाया बिराद मोजांब्रा ओमफ्राय मानो फैदोंमोन नों बेवहाय नोंबोनि बिखुनजोजों एसे रायलायनांगौ गोनां दंमोन पलिटिकेलनि फै होमबालाय न' सिङाव हाबफै आच्छा बारु थाइबानि लारु सोर नोंलाय दानि थाखाय नोङो आंखौ जम राजा होननानै साननानै लादो मा फाल्थु नों मिथिगौना आं सोरनि मानसि मोनथिखायनोथ' नोंखौ हमनानै लाना फैदों आरो आंनो सोंनायनि फिननायखौ मोजाङै होनोबा हो नोंनि थाखायनो आंहा बेसेबां लस जादों मा लस खालामखो आंलाय नोंसोरनि थाखायनो आंहासो मालायनि हस्पिटालनि बिल होनांदों आंहासो 4 लाख फैसा खरसा जादों थ' बे फैसाखौथ' डाबल लाफिनगोन आं नोंनिफ्राय बेनिखायनो खोन्था सोर खोन्थादों नोंसोरखौ जोंलारिखौ बुथारनो सोर होदों नोंसोरखौ मा होनदों सोर जोंलारि आच्छा सोर जोंलारिसो होननानै सोंबावदों ओइ नोंसोर आंखौ मानो बुबाय थादों जेब्लासिम फिननायखौ होआ नोंनि बिगुरा बिगुर जानानै थानाय नङा मिथिबाय ओइ थिफुदला सेंग्रा नों मिथिगौना आं सोरनि मानसि नोंबो बेखौ सिनायनानै ला बेयो सोर नोंलाय नोंनो आं आंनि इन्ट्रडाक्सन होनो थाखाय नों आंनि लेभेलाव गैथ'वा बेनिखायनो मोजाङै बुंनोबा बुं सोर नोंखौ जोंलारिखौ बुथारनो हरनाय नङाबा दिगदारसो दं ओइ सेंग्रा दाबो सम दं आंखौ मोजाङै मोजां हगार हरफिन आं रावनोबो खोन्थाया नाथाय नोङो बिराद गिदिर भुल मावगासिनो आंखौ बेफोरबायदि हमना लाबोनानै बुनाया मोजां जायाखै नों आंनि थाखायसो इसेबां सानगासिनो नों नोंनि थाखाय सानलाय आदा होलोखो औ फंबाय बागुरुम्बा दामनाय होयो ना बारदै सिख्ला दामनाय होयो दामदो आं दसे उनाव फैफिनगासिनो जागोन दे आंखौ मानोबा लिंहरदोंमोन खोनासं नोंखौ लिंहरनायनि जाहोनानो जाबाय आंनि फिसाला एन्टनियनिफ्राय गोजानाव था खेबसे नङा खेबनै नङा गोबां बार बुंबाय थेवबो नों आंनि फिसालानिफ्राय गोजानाव थाया बेनिखायनो खुगाजों बुंबाबो मोजाङै राव लायैखायनो नोङो आखाइ आथिंबो बाहायनांगौ जादों मा आंनि आफाखौ हस्पिटालाव दोनहरनाया होमबा नोंसोरसो आंनि आफाखौ किडनेप खालामनानै हारा बायहोनाया नोंसोरसो मानि थाखाय एसेबां साजा होदों नोंसोर आं जोंहानि न'खरखौ बेनि दायनिगिरिया नोंनो नों जुदि मोजां मोनब्ला आंनि फिसालानिफ्राय गोजानाव थानायमोनब्ला बेफोरबायदि जाथायखौ नुनाय नङामोन बेनिखायनो दाबो सम दङ आंनि फिसालानिफ्राय गोजानाव था मा एन्टनिय'आ खोन्थायाखै नामा नोंनि नोम्फाखौ किडनेप खालामनानै बुनानै हरनाया आंसोमोन एसेबां गाहायाव गोलैथारबाय नोंसोर जोंहानि आफायालाय मा दायमोन आफाखौ बेफोरबायदि हारा मुरा सेफायनानै होनो जा खालामनांगौ आंखौ खालाम आंनि न'खरखौ नङा नोंखौबो खालामनोनो नागिरखादोंमोन खाफाल मोजां ट्राकआवबो जेबो जायासै नोङो दाखालि सुथारनोबो हायासै नोंखौ नाथाय बारे बारे बेफोरबायदि सुजुगखौ नों मोनबाय थानाय नङा न'खरखौ अननाय दङब्ला एन्टनियनिफ्राय गोजान जा जागोन आं एन्टनियनिफ्राय गोजान जागोन नाथाय नोंसोरो जोंहानि आफाखौ बेफोरबायदि खालामनायखौ आं मालाबाबो निमाहा होआ आं मालाबाबो बेखौ बावनोबो हाया बावनोबो नाङा थां ओंखारलां आरो एन्टनियनि जिउनिफ्राय बेसेबांबा गोजानाव थां जागोन दे आं एन्टनियखौ दुसिनोबो थाङा नाथाय नों बायदि मानसिया एन्टनिय बायदि फिसालाबो डिजार्भ खालामा अब्लाबो आं एन्टनिनिफ्राय गोजानाव थांगोन नाथाय आंनि आफाखौ इसेबां खस्थ' खोख्लैनायखौ आं मालाबाबो बावगारा आरो निमाहा होआ बे खोथाखौ गोसोआव लाखि मा खालामनो हानो बेलाय जाबाय बिमा मानसिखौ इसेबां सिगिनो नाङा एबारनिफ्राय बुजिसिगोन बियो एन्टनिय नों बेफोर खोथाखौ मिथिनायमोनब्ला आंनो मानो खोन्थायासै आंनि आफाया बे श्रावण माथावनो हस्पिटालाव थाहैनांबाय एन्टनिय नों बेफोरखौ मिथियोबा आंनो खोन्थाबानो जायोमोन ना दिनै आं नोंनि थाखायनो फावगालिखौबो थगायगासिनो मानो आंनि जिउआवल' बिदि जागासिनो दङ मानो एन्टनियखौ गोसो थोनायनि साजाखौ इदिसो मोनबाय आङो आंनि थाखायनो दिनै आफाया बे श्रावण माथावनो मा मोखाङै नुजाहैगोन आङो आफानि सिगाङाव आयाथ' आंखौ बादा होखादोंमोन एन्टनियखौ गोसो थोनो अब्लाबो आं एन्टनियखौ गोसो गोथारै मोजां मोनदोंमोन एन्टनियखौ बे जिउआव मोनगोन ना मोना मिथिया अब्लाबो एन्टनियखौ हास्थायदों एन्टनियनो आंनो मानो खोन्थायासै नों आंनो वा गावखौनो हिन्दी फिल्मनि हिर'इन बायदि मोननानै लाखो ना माखो बानलु बेदां आसलते मा साननानै लादों नों गावखौनो आंनो होनो गोनां फैसाखौ होआलासिनो थानो साननानै नों लोमजाफ्लानो नागिरदों नामा ओमफ्राय बाहाना बानायनोसै आरोना आं लोमजादोंमोन खामानि मावनो हायाखै बेनिखायनो नोंनो फैसा होनो हायाखै होननानै बेफोरबायदि बाहाना बाजिया सलियाथ' बिदि जेबो नङा बानलु बेदां होमबालाय मानोथ' अखासि जादों साथायाव हाबफै आं उनावहाय जेबो एक्सकिउज खोनानो मोननाय नङा मानो होनोब्ला नों आंनि गलामसो बेनिखायनो आं जेखौ थिनो बेखौनो मावनांगौ साथायाव हाबफै आं बांद्राय गले गले थिना बे खर' गाज्रिखौ मानो लोगो मोनलायखो आं अखाया नोंनि फेभरेट नामा जेब्लाबो अखा सिजानायल' नुयो बिदि नङा फ्राय बार्थडे पार्टि जानो थांनायलाय मा अखा सिजाबाय थाखो बार्थडे पार्टि जानानै फैबाय आरो
ओमफ्राय आंनो खाथे हरदों न'आव थांनोसै आच्छा अखा सिजाबा आंहा एलार्जि जायो नोंहा मिन्थिया नामा दाखालि नोंनि थाखायनो अखा सिजानानै एलार्जि जादों आंहा मिन्थिबाय दासिमबो गगा मोननायानो खाराखै नोंहा अखा सिजाबानो गगा मोनोबा खाथाखौ लाफाबाय थानांगौ ना दालाय बे साथा नङा माथो हासिब बायदि नुदों नामा नोङो नोंबो जाजाद होनबाय थायो गारियाव गाखोयै थां मानो आंनाव कुइसन सोंबाय थानाङा गारियाव गाखोयै थां जागोन दे मानसियालाय गाबदोंसोमोन नामा अखायावलाय माने सिजानानै गसंबाय थानांगोन बेलाय बाहानासो बेफोरो लोमजानो थाखाय जै लोमजाबाबो गारनायाव गैयालै बेनिफ्राय फैसाखौ लाफिननानैसो गारगोन ओइ सन्त नोंखौ लामायाव लोगो मोनबाय मोजां जाबायलै गसाइ मानि थाखाय मानो होनोब्ला दिनै जौ लोंनांगौ आंहा जौ लोंनानै बिफाजों थिगसे नांलायहैनांगौ गसाइ मोजां खामानियाव बाहागो लाब्रा मा गाज्रि खामानियाव बाहागो लाफानो लिङोलै जौआलाय मालानिफ्राय गाज्रि जालायखोब्रा नोंनि थाखायलाय नोंथ' जौ लोंनानै मोजां मोनथारोना थौ जौ गोरानजों माबा मिबि नाफाम बाथोन अमा बेदर फ्राय एवनाय जाहोगोन आं नोंनो बिदि बुंबा लुगैलाय लाङोलै माखौथो नायबाय थाखो थौ लोंहैनोसै आङो मैया दाखालिसो सार्जारि खालामजाथारदोंलै नंगौ नामा होमबालाय आंखौ दोनलांदो दे आं हारसिंनो लोंगोन नों आंखौ नायबाय थाबानो जाबाय लोंनो लुगैलाय लांगोन ना आं दा जौ लोंग्रा मानसिया लोंखायाबालाय माथोब्रा थौ दिनैल' आंनि थाखायल' ब्रा मोनामसुनोल' हागोन थौ मोनामसुनोल' लिंबा बोरैबा मोनोलां जौ होमबालाय दासो जादों दा आच्छा बहा थांनायमोन नों मानो नांगौ नों आंनि गलाम हिसाबै जेखौ सोङो बेखौ फिननाय हो बार्थडे सेलिब्रेट खालामहैदोंमोन आरो ओमफ्राय मानो अखायाव सिजानाय नोंनो फैसा होनांगौबा होननानै लोमजागौबा होननानै सिजादों आं आच्छा होमबा आंनि साननाया नंमारगौसो नों जेसेबांखिनि आंनि गोजानाव थाया मानो जेरावखि खारखुमानानै थाया मानो नों आंनिफ्राय गोजानाव थानो हाया माथो आलु बायदा नोंनि फैसाखौ आङो सप्तासेनि गेजेरावनो होगोन एसेबां जिंगासिनाङा नोङो मोनथिगौ ना फैसाया 4 लाख बे 4 लाख फैसाखौ माबोरै होगोन नों आंनोलाय नोंनो फैसा नांगौ ना नाङा फैसानिख्रुइ मोजांसिन बुस्थु बे बुहुमाव गैया अभियसलि आंनो फैसा नांगौ होमबालाय माथोबाव नों फैसाखौ मोनबानो जाबायना ओरैनो आंनि खर'आ मोजां नंखाया बेनि सायाव आंखौ डिस्टार्ब खालामबाय थानाङा नों नोंखौलाय मा डिस्टार्ब खालामखो आंलाय मोननो गोनांखौसो नोंनिफ्राय बिदों दा माथि हिनजाव मानसि गाबोननो सोरबा हौवानाव खारनानै थायोबा मा जानांगौ जाखो फैसा होनो गिनानै बेनिफ्राय आंलायनो फैसाखौनो मोनाखै नोंनि खर'आवनो मा दंमारो आं नोंनि फैसाखौ जानानै बहा खारनो दे नों आंनि फैसाखौ जानानै खारनोबो हाखायाब्रा जायजों हाबा जागोन बेनिफ्राय गोदना सेबथेनानैबाबो लानानै फैगोन जानला मोनला राव बाहायनाङा नोङो ओरैनोबा मा जानानै दंखायो बेनि सायाव नों आंखौ जेबो होनबाय थानाङा मा जादों आं मा मिथिगौ नोंहाबा मा जादों सोरजों नांलायनानै फैदों आं मा मिथिगौ नों जेबो बुजिया नोङो फैसानि अनगा आच्छा गाबलु गाबला खालामना आंनि खाथियाव आं एसेबो मोजां नुवा गाबग्रा मानसिफोरखौ ओमफ्राय मोनसे खोथा नोंखौ जाय सुथारनो नागिरदोंमोन बे मानसिखौ हमबाय आं मानो बायदा नों सोर आंनि जिउआव बेफोरबायदि इन्टारफेयार खालामनो थाखाय मानो नों नोंनि सुथुरखौ नागिरनानै दिहुननो लुगैया नामा नागिरनानै दिहुनबायानो दे नों मा खालामगोन मानो होनोब्ला नोंहा माबा मोनसे जायोब्ला आं नोंनिफ्राय फैसा मोननाय नङाना बेनिखायनो नोंनि सुथुरा आंनिबो सुथुर नोंखौ जाय खहा खालामगोन आंनिबो खहा जागोन बेनिखायनो जिम्मेदारि आंनि नोंखौ मोजाङै दोननाया मानो बायदा मिथिगौ नोङो फैसानि थाखाय आंखौ बासायगासिनो होननानै नाथाय नोङो सानसे समाव आंखौ मुगैगोन बेयो रोखा जुदि एन्टनिय आरो आंनि खोथाखौ नों मिथियो अब्लाथ' नोङो आंखौ मा साजा होगोन आं साननानैनो मोनला मानो बायदा नों आंनि थाखाय एसेबां जेबो साननाङा दे आं नोंनो फैसाखौ सप्तासेनि गेजेरावनो होगोन नों जाय मानसिखौ हमनानै लाबोदोंमोन बेखौ हगार हरफिन एसेबां गोरलै दायनिगिरिखौ हेगारो नामालै माथिं दिनै हेगारगोन गाबोननो आरोबाव फैफिनगोन बेनिखायनो नों बेफोरखौ जेबो साननाङा बेफोरखौ मानो मावगासिनो नों सिरि था आरो गाबलु गाबला खालामनाङा आंनि खाथियाव आं गाबलु गाबला मानसिफोरखौ एसेबो मोजां मोना सोर गोसो जायो गाबनो थासारिया थिनोबासो गाबनो गोनां जायो सोरबा माबाफोर बुंना हराखैथ' माथो मानसियालाय बोरैबा मुद जानानै फैदों आसलथे बिसोरनि न'खरखौसो धंस खालामनो नागिरगासिनोलै आंहासो बेफोरबायदि जामेलायाव गोलैनांबाय आरो आंहा बेनि फारसे एसेबां मानो साननाय फैदों फाग्लासो जाबाय नामाब्रा थांमारनांसिगोनलै आङो फाग्ला हस्पिटालाव होमबासो खर'आ मोजां जासिगोन आंना लोगोफोर एपिसोडआ जोबथ'लायबाय सोरबा दुखु मोनथ'लायबाय नामा नङालाय एपिसोड जोबनानै होबा थ' लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअखौ बिराद नायनानै अनसायबाय बिराद मोजांबो मोनो ओमफ्राय नोंथांमोननि थाखाय बिराद खस्थ' खालामगासिनो दङ बेनिखायनो नोंथांमोनाबो जोंनि खस्थ'खौ बुजिनानै अननानै लाइकखौ एसे बुरजा होनानै गालांब्रा लाइक बुरजा होयोबासो जोंनाबो इउटुबा जोंखौ अनहरो आरो सानसे माने भिडिअ लाबोयो नोंथांमोननि थाखाय जोंहाबो एसे बेनिफिट जायाबा बोरै जानांगौ जाखोब्रा आरो नोंथांमोना बे गाहायाव दे माबा दंना फैसा हरनो हायो बेबायदि थाइसे थाइनैबो हरना होनांगौब्रा मानो होनोब्ला फ्रियाव फैसा मोननायखौलाय सोरथो नाङा नङा होमबा फ्रिथ' नङा ओरैबायदि खस्थ' खालामोलै सुपार टेंक्स दंना गाहायाव सुपार टेंक बेफोराव थाइसे थाइनै
सोनानै हरफानांगौब्रा नोंथांमोना दै मोना सोनानै हरबा हाय हेल' होनहरलायगौमोन आंबो गुगोल पे दे जियानो जादोला नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक होनानै गालां लाइक आरो कमेन्टआथ' बाप सोर मा लिरनानै हरोलै बाप हाबा खालामदो हाबा ओइ बेटा बेटिफोर हाबा खालामथ'आ दानो रावबो हाबा जाया मानो होनोब्ला हाबा जायोबा अफिसआ बरिं जालाङो बेनिखायनो नायबाय था आरो आंबो फैगासिनो दं लांफैथा होननानै आंहाथ' गोसोथोनाय सिख्लाबो मोनबावबायसो दे गुड नाइट